So finally guys, नोंथाङा गोसो गोरबोनि थाखाय नोंथांमोनखौ दिनै आंनि डि जय ब्लगाव बरायनाय थाबाय। So दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननिसिम। So दिनै डि जय ब्लगखौ नोंथांमोनखौ बरायबाय। So दिनै आं थांनो नागिरदों पस्ट अफिसाव, माने दिनैनिखौनो फार्स्ट ब्लग होनना हमना लादो आरो नोंथांमोना। दा आं थांनो नागिरदों पस्ट अफिसाव। दा आंजों दोङो लोगोआव आंनि फंबाय दों नै, बे आंजों थाङासै। दा आंनि साइकेला नै बेयाव। दा जों थाङासै साइकेलजों, गारि सारि गैया नालाय आरो साइकेलजों थाङाबा मा खालामनो। स' लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम ब्लग बानायदों नालाय बुंनाया अलप मोजांबो जाया जानो हागौ। स' नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आंनि फार्स्ट ब्लगाव बुंनाया मोजां जायाबा। स' दानिया थांबाय थानोसै जोङो पस्ट अफिसाव। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दिनै माने आरो फार्स्ट टाइम ब्लग बानायदों नालाय अलप माबा जादों आरो ना, गिनायबो फैदों, लाजिनायबो मोनखांदों आरो ना नोंथांमोना। स' बेखौ निमाहा होबानो जाबाय। स' फाइनेलि लोगोफोर दा माने थांगासिनो दं आरो ना जोङो। माने पस्ट अफिसा गोजान जायो आरो ना, 5 किल'मिटार जायो। दा माने साइकेलजों थांबानो एसे गोबाव जागोन आरो ना जों थांनाया। साइकेलजों थांबाय दों माने फंबाय जों नै बे फंबाय आंनि माने गामिनिनो आरो फंबाया बे थोर बानायदों ना लोगोफोर। स' दा जों माने थांगासिनो दं आरो ना, गोजान जायो आरो 5 किल'मिटार। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो हायोबा नोंथांमोना जुदि लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय। स' दा जों नै थांगासिनो, नोंथांमोनाबो नायलांदो।
फैबावदों लोगोफोर माबा पस्ट अफिस मोनहैसिगोनानो आरोना लोगोफोर बेसे गोजान गैला 1 किल'मिटारल'सै थ' लोगोफोर नायदो नायलांदो आरोना लोगोफोर दा मोनफैबाय सब पस्ट अफिसानो बे जाबाय स्कुल नै बे जाबाय पस्ट अफिस दा बेयाव लाखिनोसै ओंखारनोसै आरो हाबहैनोसै आरोना आरो आंनि उनखै जाथानाया बे जाबाय स्कुल आरोना खेबाय बखे खारदों दानो बे सिगां सरासतिनि खामानि मावबोदों आरो गथ'फोरा दा जों साइकेल लानोसै थांनोसै आरोना फाय साइकेला लाफैबायदो फाय जोब्बाय फाय जोंनिया नोंसोरखौ नायदिखो फाय रावबो गैला फाय हा उनाव नायनो हागोन फाय जाबाय फाय स' लोगोफोर जों पस्ट अफिसनिफ्राय थांना फैबाय जोंनिया खामानिया जाबाय आरो पस्ट अफिसनिफ्राय थ' दा जोङो फैबाय न'आव गारलाय फैबाय जों दा न'आव थांगासिनो स' लोगोफोर भिडिअआ मोजां होनदोंबा लाइक खालाम साबसक्राइब खालाम आरो बेसे बुंलिया आरो दहायनो आगोलावनो बुंखादों नङा होमबा नोंसोरखौ मा होनदों थ' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर